Hello guys, welcome back to my channel and my new video. Ôi tháng này chứ hả? Nizlaguri जों बेरायहैनो नागिरदों आरो बेरायनाय नामैनो एसे बेदर बायदिसिना जाहैनो माने एवनानै लाबोजोबखाबाय जोङो ओमफ्राय दायो जोङो माबासिम न'निफ्राय कारिगावसिम फैखांबाय ओमफ्राय दायो लोगोखौ नेफैदों जोङो दाबो फैया बियो ओमफ्राय नै जोङो बै गारि नुहुरनायावसो जों थादोंमोन ओमफ्राय लांफैबावबायसो जोङो बेखौ माने बे लांफैनाङा होनहरदोंमोन आरो होमबाबो फैबाय जों दैखौ नायनो ना ओमफ्रायो र' दा माबा खिथागोन नोंसिनो सोरखौ नेफैदों जोङो सोरखौ लांफैदों गाइस नै जोङो निज्लागुरि मोनफैबाय लामाफोराव जेबो भिडिअ खालामनो हास्लाबासै आङो माने अट'जोंसो फैदों नालाय आं सिगाङाव गाखोदों ओमफ्रायो ओरै बिखुङा साबोजोब्बाय आंना ओमफ्रायो ओरै नारखे नुरखे जाबोलाजोबखादों ओमफ्राय नै मालाय जेरैबो ओमफ्राय ना जोङो दहाय बेखौनो लायदोंमोन हाय होनदोंना लाजोबावबायसो माखासे बेरायहैग्रोबाय सिख्लाफ्रा ओइ मालाय आयो गिदिंलाजोबखानांगौ मा जाखोनलाय गिदिंलाजोबखानांगौ नै निज्ला जोङो बैयावसोमोन ओमफ्राय बेनिफ्राय ओरै बारस्लायबोबाय दालाङा नै जोङो दा बेरायहैबा खिथासै ओमफ्राय जोङो दायो नै जाग्रोखासैसो संखाजोबनानै लाबोखानाय नालाय बेखायनो गामिनि सिख्लाफ्रा जायखौ दा खिथानोसै दा साइज दंखाय ददेरेनो नै रानग्राया नै गाइस नै बिसोरो सानै मानसिफोरा बानलु बिनानै लायनो थांदोंमोन आरो बानलु बिनानै लायनो थांदोंमोन ओमफ्रायो लामा थांनो बिनिफ्राय थांगासिनो बेयावनो जोङो बेदर जाखांबाय ओमफ्राय नै जलफि जानो नागिरदों दायो जलफि लाबोखाबाय जोङो जाखाबायानो ओमफ्राय दा बानलु गैयाबा इन्टारेस्ट जाया नालाय ओमफ्राय दायो माने बानलुखौनो लाबोनो बावदों जोङो ओमफ्रायो रायलायबाय बिबायदां ओमफ्रायो बानलु बिना लायदों बिसोरो नालाय आं लायनो नै लाबोबाय मोनबोबाय जानाय होनालाय लायग्रा बिथांमोना नै बे ओमफ्रायो नै लाजनाङालै गाइसमोन औ लायनांगौ औ नांगौ होफिनायाव ना नांगौ होफिनायाव औ दंबा हरखाय बयबो संख्रि फानलुजोंसो गोथाव जायोना औ नाङा थाखुमाबावबाय मा नाम होनदोंमोनलाय आजाना उपेन्द्र बसुमतारी ओमफ्राय उपेन्द्र ब्रह्म ओमफ्राय दानसोरां अखा ना बोरैमोनलाय अख्रांल' खोरोमदाव एसे थगायदों होनबा आंखौ दहायो अखा खोरोमदाव ना बोरैबा होनना खिथादोंमोन अखा खोरोम होनना खिथादोंमोन ओमफ्रायो आजामोना गामिया नांदरबारि ना बोरै होनोमोनलाय नांदरबारिनो बे नांदरबारि खाथियावनो ना नांदरबारिया नांजाबनाय बे बैयावहाय ना मेला जादों मोनसे ओमफ्राय मेलायाव थाङाखै आजामोन मेलायाव थाङाखै बिमामोना दोनलाङाखै नोंसोरखौ ओमफ्राय ना आजामोननि नांदरबारियावहाय बेबायदि मेथाइ मोनानो ना आजा मोनानो मिमिल' मोनोनो मिमि ओमफ्राय मा मोनो बेलुन गोनांल' मोनोनो ओमफ्राय मिमि ओमफ्राय बिदि मेथाइखौ मोनजोबफेराखैमोननो बिस्कुटबो मोनो साबसक्राइब खालामोन आजा आं चेनेलखौ साबसक्राइब खालामोनलाय साबसक्राइब खालामोन दे होना साबसक्राइब होनदे साबसक्राइब खालाम आब'नि चेनेलखौ औ बाय बाय होनदो आजामोन औ दे बाय बाय होनदोब्रा बै दानसोराङा औ खोरोमा नै गाइस नै जोङो ओमफ्राय दासो बेरायनो नागिरदोंना रायलायनो सम गैबावा होनदों नायलाय बोरै थाबायगोनलै जोङो दालाङा बोरै बाबा
गाज्रिजोबसिनै दालाङा इमान गाज्रि दालाङा बब नायलाय दालाङा बोर थांगोनलै हाजों थांनाया साबसिन नङामोनबा आराम लासै जाबायसो बेयाव ना दालां बायनाय दङ ओमफ्राय थाबायजाया दालाङा ओमफ्राय थाबायबानो ख्रेब होनगुलायगोन गिनानै फैबाय जोङो नैबेजों ओरै थांसै माने जोङो ओरै डाइरेक्ट थांबाबो जासिगौमोन ओमफ्राय बैहाय स्लुइस गेटआव फटक लाहैनो नागिरदों आरो सिख्लाफ्रा ओमफ्राय ओंखायनो बिनि थांनो जोङो नै सिख्लाफ्रा ओमफ्राय बे गाहायाव बेरायहैयो आरो जों थांला गिबाय जोङो जा दाहारथार दैया नै गोजौआव फैबाय जोङो फट' खेबजालायगासिनो बिस्रा जेबो खोनाखाया दालाङा आयौ बैयाव बरियाव फट' खेबजागौमोनलै बैयावथ' फट' खेबजासै ओमफ्य आं दा हरबानो नावबो दंलाय खालामबाय नों माबायाखैना नों मबाइल लाबोफायाखै जरा जराथार मालाय नै बै रावबो गैला फैदो थांसै जोंहा आसमोननि मालाय जरा जराथार फैदो थांनो खेबसाबसै फैदो नै दालाङाव फट' खेबसै जोङो बैयाव खेबजाहैनो मोनला आरो जोंहाथ' बैयाव खेबजाहैनोसै बैयाव 2023 नि निजा थांनो ओंखारबाय थांसै दा न'आव दासो बेरायखानो जोङो थांनो ओंखारबाय दा औ सना खाख्रेबजों आंजोंसो फैदोंमोन मेरला मानसिफोर फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आंखौ खाख्रेब होनदो दे बियो ओमफ्राय आं बेखौ मा होनो खाथें सना खाख्रेबजों आंजों ओंखारबाय दा औ खाख्रेब ख्रिब नालाय मानसिया बे खाथें नालाय ओइलाय थिख्लिफ्रा जों दा अट'जोंसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा दहाय फैनायाव भिडिअ खालामस्लाबनो हायासै आंखौबो लायबायना औ बिनिखायनो जोंना अट'नि नै गाइस बियो सेकेन्ड गेट दां ना बैयो मोनसे आरो बिदि गेट दंबावो ना बियो सेकेन्ड गेट बे थार्ड गेट दंबावो आरोबाव बैयावहाय जोङो दायो बेयाव नेफैबाय बिसोरखौ गाइस नै जोङो सेकेन्ड गेटआव दङ ओमफ्राय ना नै बिसोरखौ नेनो बानानै एइलाय गारिया फैबाय जोंना नै गारियानो जोङो दायो सौफैबा सरि लरहाय बोजोब्बाय गासिबो आयु ओमफ्राय आङो न'आव गैया आइमोननावसो दङ आइमोननाव जोंनि आब'नि बिलोगोनि ओमफ्राय बिसिनाव दङ ओमफ्राय दायो थांसै एसे मोसानो नागिरदों
एसे मोसानानै खिथादो दे ओइ आइनि गनो जाजोबबाय दे दे गाना दामहरदो नों रोङो दा नों दामहैदो बैसायासो नै बिसोरो गोथार आंनि बालि अननाय मुलुगाव साननानै बिदि नों दासो आंनि अननायखौ नंखाय नों दासो